मानसिफोरा बुंसोलायदोलै आं नोंखौ गिलायलांबायलै आंजों लोगो जानायखौ गारदोलै नोङो मानिब्रा बिदिबा आं बर' हिन्जावखौ बोरै मोननांगौ बर'खौबो मोजां बुंनो रोंबायब्रा बर' हिन्जावजों संसार जानो सोलोंनांबाय उफाय गैया बै बिफां मोनोना बिफांखौ बर' हिन्जावखौ नांगौबा तागत जानांगोन तागत गाम्बारि हा खिनोसो खारबायलै माथो हाय बुरबक ओरैसो एन्जरलै एन्जर खारबो एन्जर बेयावनो दंथारो मोजां हम दे मोजां हम बर' हिन्जाव नांगौ नोंनो बोरै नोंनि बर' हिन्जाव नायनाया होननायालाय हैद नोंसोरलाय बर' हिन्जावफोरखौ मानो एसेबां मोजां मोनोब्रा माखौ एसे गोथाव मोनो बर' जाथि बायदि मोजां गैयाना संसाराव हैद फाग्ला गोसोम सोम बाबा नोंलाय सोर बिमा बिफाया हिन्जाव हरनोब्रा हैद गैयालाय बावदो बेफोरखौ बावदो बिनि जाबायना नोंनि जौगाना बिसासगाथ जात मेरला जाबाय गोसोमजोंनो आरो नों आंखौसो गोसोम होनदों তোমার বড় চেংড়িগুলা সব বেলেগ জাতির লগত বিয়ে হবো লাস্টত তুই একটা পাবি না কোথায় দেখাবাইছি बर' हिन्जावफोरखौलाय नोंलाय बहा नुदों जोख्लायगानोसै साला खन्थाखौ না লাগে তোমার মতন পোকা খাওয়া ব্যাং খাওয়া যা তোকে না লাগে আমার না লাগে